फ्रेन्ड्स बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट अफिसियेल नटिस सफैदों। जोबोद दुखुनि बाथ्रा, पस्टआ केन्सेल जाबाय, बेनो जाबाय ग्रेड 4 आरो लोगोसे BTC साख्रि होनो हागोन ना हाला। गोबां कमेन्ट्स खालामदों रिजाल्टखौ मानो होआसै, मानो सिरि थाखो। दा बेनि सायाव गासैबो कभार खालामगोन, बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायजोब आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो सरकारि साख्रि बा लन स्किमनि सायाव नोंथांमोना बे चेनेलाव मोननो हागोन। बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआव नायगोन ग्रेड 4 पस्टआ मानिमोन आरो मा खालामबावनांगौ। बेनो जाबाय क'क्राझाराव मा जाबावगोन, पस्टआ दंना गैमारला, जों बेयाव थांग्रोनो। दायो लोगोफोर जों फैबाय आसामनि हेल्थ डिपार्टमेन्टनि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो दासान्दि माखासे साख्रिनि नटिस होगासिनो दङ। बेनो जाबाय ग्रेड 3 नन टेक्निकेलनि एग्जामा जोंहा 9 मार्चआव जानो गोनांमोन, बेखौ केन्सेल खालामनानै एबा पस्टपन खालामनानै गोदान नन टेक्निकेलनि एग्जामखौ फोसावबाय। बेनो जाबाय 30 मार्चआव। 30 मार्चआव नोंथांमोना आनजाद होनो मोनगोन। बेनो जाबाय DME, DHS, आयुष प्लास DHSFW मोनब्रैजों मोनसे कम्बाइन एग्जाम, माने सिंगल एग्जामावनो काट अफ लानानै गुबुन गुबुन पस्टआव नोंथांमोननि साख्रि मोननाय जायो। बेनिफ्राय जों बेखौ मोनथिबाय एडमिटआ 10 मार्चनि उनाव नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। बेनो जाबाय हेल्थ डिपार्टमेन्टनि एग्जामाव। बेखौ जों मोनथिबाय। देन फैबाय ग्रेड 4 पस्ट। हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्दाराव ग्रेड 4 पस्ट दंमोन, बेबो मोनब्रै डिपार्टमेन्ट हमना ला DHSFW, DHS, बेनिफ्राय आयुष प्लास DME होननायजों ग्रेड 4 पस्ट ओंखारदोंमोन, जेराव 2008नि बांसिन पस्टआ दायो ओंखारना दङ। बेनो जाबाय ग्रेड 4 पस्टआव। बिनि आनजादा दासिमबो डेट फिक्स जायाखै, नाथाय मोनसे दुखुनि बाथ्रा, दायो गोदान अफिसियेल नटिस फैदों, पेपाराव होदों जे बे पस्टआ केन्सेल जाबाय। माने बे पस्टआ केन्सेल जाबाय। दा मानि थाखाय केन्सेल जाखो जों बेखौ एसे सावरायगोन, बेखायनो जों नटिसखौ नायग्रोनोसै। दा बे जाबाय नटिस फैदों, बेनो जाबाय नोंथांमोननि एडभार्टाइज डेट दङ नै DMEनि आन्दाराव नोंथांमोना नुनो मोन्दों। बेनो जाबाय बे डेटखौ नायबानो जाबाय, नोंथांमोननि नाम्बारबो दङ। 2023आवनो ओंखारदोंमोन नालाय, बिनि आनजादा दासिमबो जायाखै आरो। बिथांमोना बुंदों जे ग्रेड 4 पस्टनो, बेनो जाबाय नलबारि मेडिकेल कलेज दङ, नलबारि मेडिकेल कलेज दङ, बेनिफ्राय क'क्राझार मेडिकेल कलेज दङ, बेनिफ्राय नगाव मेडिकेल कलेज दङ। बे मोनथाम पस्टनि ग्रेड 4 पस्टखौ केन्सेल खालामबाय। बुंदों बिथांमोना नैबाव लिरदों जे आसाम इज हियार बाय केन्सेल्ड। केन्सेल खालामबाय। दा मानि थाखाय केन्सेल खालामखो जेबो जाहोनखौ होनाखै, नाथाय मोनसे बाथ्रा, माने जुदि केन्सेल जाबायबा बे पस्टआव जोङो साख्रि मोनगोन ना मोनला, जेरै क'क्राझाराव BTCआव मोनगोन ना मोनला। गोबां सोंनाय जादों दायो केन्डिडेट्सफोरनावहाय, नाथाय मोनसे बाथ्रा, अफिसियेलि नटिसखौ बिथांमोना क्लियारलि होआखै जे मानि थाखाय जादों, बाट डाइरेक्ट बुंदों जे माने केन्सेल खालामबाय होननानै। दा जानो हागौ बिथांमोना मोनब्रै डिपार्टमेन्ट दङ ना, आं बुंनाय बादि, जेरै आयुष दङ, बेनिफ्राय DHSFW दङ, बेनिफ्राय DME दङ, बेनिफ्राय DHS दङ। बे मोनब्रैनि गेजेराव सोरबा मोनसे डिपार्टमेन्टआ किजानि आखायाव लागोन, बेखायनो DMEनिखौ माने केन्सेल खालामग्रोबाय आरो। DMEनिफ्राय माने बेखौ केन्सेल खालामबाय। जानो हागौ सोरबा एग्जाम खन्दा खालामगोन, मानो होनोबा एग्जामानो जाखायाखै नालाय। दा टेनसन गैया, नोंथांमोननि आनजादा जागोन, जेबो गिनांगौ गैया। नोंथांमोना जुदि आनजाद पास जाबानो BTCआव नोंथांमोना पस्टिं जाहैगोन आरो, जेराव पस्टआ ग्रेड 4आव 20 दंखायोमोन जोंनि STPआव। बिनिफ्राय गासै 200नि बारा पस्टआ दंमोन टटेल अभारअल पस्टआ आरो ग्रेड 4 हिसाबै। बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रेड 4 पस्टनि सायाव गोदान अफिसियेल नटिस फैगोन। DMEनिया एग्जामा जागोन, जेबो टेनसन गैया, नोंथांमोना खालि फरायबाय था। आरो लोगोसे किजानि बिथांमोना एप्लाइ एबा गोदान एप्लाइबो खालामहोनो हागौ। मानो होनोबा गोदान एप्लाइ खालामबा जायनोखि खालामनो मोनाखैमोन, क्लास 8 पासनिफ्राय नोंथांमोना HS पाससिम बे पस्टआव एप्लाइ खालामनो हायो। जोबनायाव जों फैबाय BTC एबा BTR साख्रि गोबाव समनिफ्रायनो नेगासिनो दङ। बेनो जाबाय थांनाय बोसोरावनो इन्टारभिउ लादोंमोन, बेनो जाबाय नभेम्बर दानाव। बेनो जाबाय ग्रेड 4 साख्रि, गासै पस्टआ 193 दंमोन। बिनि रिजाल्टआ बहा गोमाखो? गोबां कमेन्ट्स खालामगासिनो बेबायदि। आं बुङाखै जे पाब्लिकआ बुंदों जे रिजाल्टखौ होनो हाला, मा खालामनो सानखो BTCआ, साख्रि होनो राइट्स गैयाबा साख्रि होनो हाया होननानै गोबां कमेन्ट्स फैदों। बेखौनो कभार खालामनानै नोंथांमोनजोंहाय बेयाव भिडिअ खालामबाय। मानो होनोबा जोंथ' आपडेट होग्रा, आपडेटखौ होनांगौ जायो। नाथाय बाथ्रा बेनो, 193 पस्टनि रिजाल्टआ दासिमबो फाइनाल लिस्टखौहाय अफिसियेल साइटआव होनाय जायासै। माब्ला होगोन? मानो होनोबा इलेक्सन फैगासिनो दङ सेप्तेम्बराव। दा सेप्तेम्बराव इलेक्सन फैनाय सिगां रिजाल्ट ओंखारगोन, बेखौथ' बयबो मिथिगौ। नाथाय माब्ला मोनगोन BTC साख्रिनि फाइनाल लिस्ट? बेनो जाबाय सिम्पल अरेल टेस्ट लादोंमोन आरो बिनि रिजाल्टखौ बिथांमोना दासिमबो पाब्लिश खालामाखै। जानो हागौ माखासे टेकनिकेल इसु जादों जानांगौ, एबा सिङाव माबाफोर जादों जानांगौ। मानो होनोबा टेकनिकेल प्रब्लेम जायोबा रिजाल्टखौ पाब्लिश खालामनो हाया नालाय। जानो हागौ बिथांमोना गासैबो सिङाव थिग खालामगासिनो दङ, आरो जेब्लानो गासैबो अके जागोन अब्ला लोगो लोगो
नैबे अफिसियेल साइटआव बिथांमोना रिलिज खालामगोन बेनो जाबाय CSP पर्टेलाव स' बेखायनो नोंथांमोना जेब्लायबो CSP पर्टेलाव नायबाय था भिजिट खालामबाय था लिंकआ दङ डिसक्रिपसनाव नोंथांमोना जेबो नार्भास जानाङा जानो हागौ बिथांमोना थाबैनो होसिगोन एन्ड बेनिफ्राय फरेस्टनि रिजाल्टआबो रिटेन एग्जामा दाबो होआखै स' रिटेन एग्जामनि रिजाल्टखौ दाबो होनाय जाथ'वाखै आरो जेब्ला होयो नोंथांमोना बेखौ मोनगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अफिसियेल साइटआव मानोना बड'लेण्ड इउनिभार्सिटिया एग्जाम कन्डाक्ट खालामदों नाथाय मोनसे गोबां रिकुवेस्ट खालामदों जायनोखि एग्जाम होग्राफोरा जे रिजाल्टखौ थाबैनो नांगौ होननानै दा बेखायनो आसा खालामो गभर्नमेन्टआ थाबैनो रिजाल्टखौ होथों बेनो जाबाय BTCनि Grade-4 जा एबा Grade-3 जा आरो गोबाव माने समनिफ्राय नेबाय थानाय नन टेक्निकेल पस्ट 372 दङ बेनिफ्राय 263 पस्ट दङ स' बे Grade-3 पस्टनि आनजादा मार्चआव जागोनखौ खोनादों स' मार्चनि लास्ट सप्तायाव जागोनखौ खोनादों बेखायनो सेकेन्ड सप्तायाव किजानि एडमिट फैनो हागौ आरो जेब्लानो सर्सनिफ्राय माबा मोनसे अफिसियेल आपडेट बायदि मोनो अब्ला नोंथांमोननि चेनेलाव होनाय जागोन